उदालगुरि फारसे थांगासिनो दं जों दा माबा दङ बड'लेण्ड गट टेलेन्टनि मेगा अडिशन दङ बाहायनो जों अडिशन हैनो थांगासिनो दं जोंजों लोगोसे नै दा दङ बाजै दं नानि दं ओमफ्राय नानिनिनो अडिशना ओमफ्राय नै लोगोफोरबो दङ जों दा थांगासिनो आरो ना फुंनि 6:30 जाबाय थांगासिनो दं आरो जों दा मोनानि 6:30 ओंखारदोंमोन जों दा नै जों दा तामुलपुर मोननोसै बारा गोबाव गैला मोनथारसिगोनानो तामुलपुर उदालगुरि कलेजावसो जागोननो अडिशना दा उदालगुरि कलेजसिम थांगासिनो दं आरो जोङो फुंनि 7 बाजिनाय लोगो लोगोनो जों दा माबा सफैबाय तामुलपुर सफैबाय दा एसे साहाफोर लोंनानै लानोसै ब्रेकफास्ट खालामनानै लानोसै जोङो साहा लोंनानै बिदिनो माबा माबिफोर जालाबायनोसै पर'थाफोर जादोंना जायाखै बेफोरखौ जालाबायनानै जोङो ओमफ्राय बेनिफ्राय थांसै आरो जों हटेल बसुमतारी नायनायसै मा मोनजायो नोंथांमोनाबो जुदि अबावबाफोर बेफोरबायदिनो उदालगुरिफ्राव थांबाय बायोबा बबेबाफोर जायगायाव थांबाय बायोबा तामुलपुर बे एकदम तामुलपुरनि हाइरड सेरावनोखा एकदम टाउननि बे माबायावनो लामा सेरावनोखा बे हटेल बसुमतारीया बाहाय हाबलांनानै नोंसोर ब्रेकफास्टफोरखौ खालामलांनो हागोन आरो ओमफ्राय बावनो ओंखामबो मोनजायो हटेलाव नोंथांमोना जालांनो हागोन आरो ना नानिजों बाजैजों एडभान्स जिरायग्रोनानै दंफैबावो नै मालाबानो सिगां नुबाय एक्टर फिसानि खानिया सिख्लाफोरखौ लेंहरलायबावो हनै फै आगैमोन फै होननानै माबायदि सिख्लाफोरखौ लेंहरलायबावो नायलाय सिख्लाफोरखौ लेंहरग्रासो बेनि खानिया जा मोजां बारजों फुरा बिरबायगासिनो आरो ना सिख्लाफोरखौ लेंहरगासिनो बिनि खानिया नै फंबाय फंनैसो रायलायलाय नै फंनैसो रायलायहरलाय औ खालामबाय आं दाख्लै माबा नैबाहाय नै आमाइनि न' जोंनि माबानि नामा बसुमतारी बेबायदि आरो ना ओमफ्राय आं दा गय जादों खोन्थाखायो आं रायजोफोर तामुलपुराव ओमफ्राय आं सफारि गय जादों एसे खुगाया दलरखौनो थाया आरोखि फाग्ला बायदिखा आं एसे माबा जोंनि आदैया मास्टार मावो जोंनिया ओमफ्राय जोंनि आइ आफाया बिदिनो ट्रेक्टराव गाखोयो फाग्लासो फाग्ला आंनि मुङा माबा बसुमतारी दानसोरां फाग्ला बिदिनो आं दा माबा ओरैनो गारियाव ओरैनो जिरायलाबायनानै दं हाजिरा मावफैदों मानसिफ्रा ओमफ्राय सेन्देल बेनबाव हाजिरा ट्रेक्टराव गाखोयो जों बिफा फिसाला गाखोजोबो फाग्ला ओंखायला ओमफ्राय ओंखाम जानायाव बोरमा न'आव जालायबावा एखमबा फाग्ला बिदि जों बिदिनो जों दा खनसेल' उजिनाय नालाय आथिं बादै गैला मानसिफ्रा सानो फैसाखौ खामायनानै दोनलाबायो गावजों थैबा मोनलांगोन ना मागोन बेखौ सानो आं जों हले 350 मोनबाथाय 300खौनो जाना 50 थाखा गाहामल' दोनो जोङो बायसान्सनि थाखाय मुलि बायनो मानो बायसान्सनि लोमजाबायबा बेबायदि दोनो आरो जों बिदिनोसै आरो खबर सबरथ' जोंनालाय मोजाङै थाखायो फाग्ला दारि रज'लायबावबाय एसेनो फिसा फाग्ला नै गैलाय फाग्ला बायदिखायो हाथाय मानजियाखै ओरैनो गय जादों नै लागायनानै जालायलायनाय बेदिरा फाग्ला होखाया बिदिनोसै आरो दै बाहाय गाव इस्माइल होननानै दै होनानै ओमफ्राय दा खालि जाबाय आरो ना फाग्ला बुंनाया खानाया नैबे आइ माबा गोलाव सिखोनाबानाय होनाय लगायदेरना होदों खानायखौ फाग्ला आइया जा मोजां मोनो खानाय गोलाव लाबा आफा खानाय गोलाव ला होनलाय आंखौ बेबायदि आरोखि ना फाग्ला बायदिसोखा बेबायदि जायो फाग्लासो ओमफ्राय अनेक माबाय जोङो बेबायदि आरो ना बेबायदि जायो होननानै माबा खालामो जों जों दा जों माहाजोन बायदि मोनलायब्रा नङाबा जों दा हट एरि गानलायनाय नों दा ओमफ्राय दा बेखौ खुफैना हाजिरासो मावहैगोन बाजैमोन गासिबो आदामोनबो दंजोबो जों दा लण्डनाव खामानि मावफैदों बेलाय अमा आदार होनाय खस्थ'थ' मावनो हाखाया फाग्ला गोजाखा जोङो खनब्रैल' नांगौ सानसेयाव अमा आदारखौ नैबे ओमफ्राय बिबा जाहैदों ओंखाम खुरा होयो जोंनो लास्टाजों जायो जों ओंखामखौ जानांगौ फाग्ला मिनिगोन ओंखारबाय थायोलै स' फाइनालि जोङो नै दा उदालगुरिनि कलेजखौ मोनफैथारबायानोसै
ओमफ्राय अडिट'रियाम हाउसाव जादों होननानै बुंदोंमोन नायनायसै बबेथिंजाय अडिट'रियाम हाउसा नागिरनानै जों हाबहैनोसै आरो स' फाइनालि जों दा सफैबाय नै गेट मोनबाय नायसै हाबलांनानै सिङाव माबायदि साजायदों नायनानै लानोसै र' वाव भेरि बिउटिफुल बरिया साजायखादों साजायनायालाय मानसिफ्रासो दाबो गैथ'वा आरो फैथ'लायाखै दाबो गैयाबाबो 10थासोनिफ्रायसो जागोन खोमा 10थासोनिफ्रायसो जानो हागौ नानिनि कन्टेस्टेन्ट नाम्बारखौ लाना होखानोसै आङो स' फाइनालि नै जों मोनबायानोसै दा कन्टेस्टेन्ट नाम्बारखौ दा अडिसनखौ होनोसै आरो ना टाइम जाब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो आं दिनैनि भिडिअखौ